खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय बे जोंनि न'नि खामसालि फिसानिफ्रायनो ना भिडिअ लाबोनाय जादों। बाथ्राया जाहैबाय मा मैयाहाय मोनसे भिडिअबो नुदों बड'लेण्ड रादाबाव ना बड'लेण्ड बुब्लियावसो दे बड'लेण्ड बुब्लियावसो नुदों। माने ओरैबायदि जादों जोंनिया बिटिआरआव बिटिसिआव लिडारफोर फैनायनि थाखाय बा हमनानै ला मैया हिमन्त बिश्व शर्मा जोंना आमाइसो फैदोंमोन नालाय, ओमफ्राय आमाइसो फैनायावहाय ओरैहाय गोबां स्टेटमेन्ट होदों बिथाङा। आमाइसो फैबाय, सोरबा गृह मन्त्रि फैबाय, प्राइम मिनिस्टार फैबाय, बेफोरनि खेथ्रआव डेभेलप जादों होननानै बुंदों आरोखि। बेफोरनो जोंनिया बिटिआरआव जौगानाया आरोखि। गोजोन थासारिया मोनथाम बिथिङाव गोजोन थासारि होननांगोन, बेखौबा हले बयबो रायजो राजाया मानिनांगोन आरोखि। गोजोन थासारि होननानै बुङोब्ला माबे बिथिङाव आं बार बुंदों बेखौ, जेरावबो नङा किडनेपिं मानसि खावनाय ना, ओमफ्राय लोगोसे फैसा डिमान्ड खालामनाय बेफोर आरोखि। जेरैबायदि फैसा डिमान्ड खालामनाय बा ओरै किडनेपिं, ओमफ्राय गावनाय ना, एनडिएफबिनि नामाव नंखाय दायाव गावनाय बा एनडिएफबिनि मुङाव बायदि रोखोम जानाय, बे बिथिङाव स्ट्रि जादों। आन्डारग्राउन्डआ खम जादों बा गैया जादों जोंनि बिटिसियावहाय आरोखि दे। थेवबो फिसा फिसौ मालाबा ओंखारस्लुबाय थायो। बेफोर बिथिङाव मोजां जादों, आं बेखौ मानियो आरोखि। खारन दिनै गुबुन जाथिया जोंनि एकदम गुबुन जायगायाव बिजनेस खालामहैनो हादों, बेफोर बिथिङाव डेभेलप जादों आरोखि, जायाखै नङा। हमनानै ला बाङालिफोरा हाग्रा सिंफोर बायदियावहाय गस्ला जि फानहैनो हायामोन, बेफोर फानहैनो हादों। मुस्लिमफोरा भाङा सिङा बायदि रोखोम ना बेफोरखौ लायनो मोनामोन, दा बिसोर थांनानै लायनो हादों ना। बेफोर बिथिङाव जोंहा बर'फोरा बा पलिटिकेल हिसाबै जोंहा डेभेलप खालामदों आरोखि, बिराद मोजां डेभेलप जादों। खिन्थु भाङा सिङाया नाम्बार 1 गान्जा ड्राग्स बेफोरबायदि लांना होयो। नों बर' लाइमोनफोरा बावहाय गोदोनानै दङ। दा बबे बिथिङाव गोग्लैनानै दं? ड्राग्स जानायनि बिथिङाव गोदोनानै दङ। बेफोर बिथिङावबो इउपिपिएल सरकार हिसाबै डेभेलप जादों, आं बेखौ मानिगोन। थ' बाथ्राया जाहैबाय मा बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों। बिथांनि बोसोरथाम सरकार सालायनायाव गोबां जायगायाव लामा बानायबाय, जेरैबायदि आसाम माला लामा बेखौबो बानायबाय, आरो नैबे क'क्राझाराव गुबुन ओरै अदालगुरिनो, बाक्सानो, जोंनि बरमायाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव मोनसे कलेज दङमोन, बेखौबो बिथाङा प्रमद बर'आ बानायबाय। नङा दा, बिराद डेभेलप जादों आरोखि, बेखौ मानिनांगोन। हाग्रामानि सरकार थानाय समाव मा डेभेलप मावदों? जेबो खालामाखै। बा बिपिएफ सरकार थानाय समाव जेबो डेभेलप खालामाखै। बोसोरथामाव क'क्राझाराव CIT कलेजखौ लुदों। सोर लुदों? हाग्रामा लुदों। क'क्राझाराव बोसोरथामाव नैबे केन्सार हस्पिटालखौ लुदों, बिथांमोना कमप्लिट खालामदों। सोर सरकार खालामनायाव? इउपिपिएल सरकार थानायाव बोसोरथामाव नैबे केन्सार हस्पिटाल मोनसे लुदों बा कमप्लिट जाबाय, बेखौबो अपेनिं खालामदों। सोरनि सरकाराव? नैबे प्रमद बर' सरकार, मानगोनां ना श्रीजुत प्रमद बर' सार थानायावहाय नैबे केन्सार हस्पिटाल बेबो कमप्लिट जादों। लोगोसे CIT कलेज ना, बेफोरबो नै बोसोरथामाव इउपिपिएल सरकार सालायनायाव प्रमद बर'आ बेखौ लुदों। आरो बड'लेण्ड गेस्ट हाउस बेफोरखौ कालार फुनाखै नङा फुनदों, लुवाखै नङा लुदों। बोसोरथामाव बड'लेण्ड गेस्ट हाउसफोरखौ बिथां प्रमद बर' श्रीजुत ना मानगोनां प्रमद बर' बिथाङानो लुजोबदों, बा बिनि सरकार थानायावनो, नङा होमबा? बेफोरबायदि। थ' बाथ्राया जाहैबाय डेभेलप जाथाराखै होननानै बुङोब्ला एनडिएफबिनि सेंग्राफोर, मार्टियास फेमिलिफोर, लोगोसे नैबे जायफ्रा गोथाङै मुंख्लं, बिथांमोननि फेमिलिफोरा मा जानानै दंमारो?
एक्जेक्ट बेखौ प्रमद बर'आ नोजोर होआखै आरो होनायबो नङा बियो। एन्टि एनडिएफबि बियो, एन्टि बियो एक्स एनडिबिफोरखौ सैया मालाबाबो। आंनि राव नङा बियो, आंनि राव नङा, सोरबा सोरबा दैदेनगिरिनि राव। जिहेतु बिथांजोंनो देरबोनाय, नालि गुलि थाबोनानै देरबोनाय मानसिफोरबो दं। बै बिथांमोननि, बै सुबुंनि राव। दिनै एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ सोरबा सानैसोखौ लानानै दा जायफोर दङ बेफोरनि खोथाखौ बाद दोनथ'। NIA केस नांनानै थानाय जायफोर न'खरनि फेमिलिफोर, बेफोरखौ माब्लाबा गाव खुद थांनानै खबर लाहैदोंना? आरो MLAफोर, MCLAफोरबो दंबावोसो, EMफोर दंबावोसो, बिथांमोनाथ' मालाबाबो सिन्था धारा खालामा आरो सानफेरा। जुदि सानोमोनब्ला आं एग्जाम्पलाव होबावगोन फिसायैनो, रनजित बसुमतारिया नैबे 2 नं दुनाबारिनि न'खराव खुद गावनो थांथारदोंना? एथ'राब बिजिथारना हर सान, एक्सुअलि बिजिया जागोन, मानो जाया जानो। हर सान खामानि मावोना बिथांमोना। दिनैनि बे खुंथायाव थाग्रा UPPL सरकारा हर सान खामानि मावो, ओंखायनो बिथांमोना नैबे 2 नं दुनाबारि आरो लाइमुथि बायदियाव बिफाखौ सिनायलायै न'खर, बिथांमोननि न'आव मालाबाबो आगान हैफेराखै। लाइमुथि बायदियावहाय NDFBनि मुङाव हारिनि थाखाय सेक्रिफाइस, जिउ दान होनाय ना, बिथांमोना गावनि फिसाखौ थां होननानै थिनहरनाय बा थांनाय, बिथांमोननि न'खराव प्रमद बर'आ मालाबाबो आगानबो होआखै। प्रमद बर' लायनो नैबे जोंनि मानगोनां श्रीजुत EM रनजित बसुमतारि बिआर फेरेंगानो गोबां मानसियानो गोबां खोथा बुङो बिखौ, बिथांमोननाव मालाबाबो आगानसेबो आगान हैफेराखै। दिनै बेफोरबायदि खोथा बाथ्रा बुङोब्ला गोबां ओंखारो, गोबां ओंखारो। दिनै नै फाथाबारिफोर बायदियाव बेसारा फिसानि थाखाय गावनि गथ'खौ फैगोन होननानै नेनानै थालायनाय, फिसाज्लायाबो थैगुलायलांबाय, बिफायाबो थैगुलायलांबाय, 5 लाखखौ मोनाखै होननानै खोनानो मोन्दों। बिनि देरसिन दुखुनांथावना मा दं? बिनि बिदाफोरा दिनै बुंबावो, आं दिनै दुगा मारियो, बेफोरबायदि खोथा बुङो। आंनि फंबाया दिनै हारिनि थाखाय दिनै जिउ दान होदों, बिनि देरसिन अबदान जेबो गैया होननानै बुंदों। दिनै प्रमद बर'आ बेफोरबायदि अबदान, नोंथांखौबो आं बुंगोन, दिनै दाखालि बिक्रम दैमारि बिथाङा स्कुल प्रभिन्सियेलाइज जानायनि बाथ्राखौ बुंदोंमोन। स्कुल प्रभिन्सियेलाइज जानायनि भिडिअखौ आङो लाबोगासिनोबो दङ, जोबथारनायाव नुलांगोन नोंसोरो। स्कुल प्रभिन्सियेलाइज जानायनि बाथ्रा बुंनायाव प्रमद बर'आ मा बुंदों? एबसुनि दिनै आन्दलन खालामनायाव, सोमावसारनायाव बबे मोनसे जायगायावहाय बियो कन्ट्रिबिउसन दं, कन्ट्रिबिउसननि बाथ्रा बुंदों बियो। नोंथाङा दिनै राजा लामा गाथेनानै दिनै कन्ट्रिबिउसननि बाथ्रा बुंबाय थादों। अनलि नोंल' कन्ट्रिबिउसन दङ नामा? एज ए हल बर' जाथियानो बेयाव, एज ए हल बर' हारियानो, माने आसामनि बर', आसामाव थानाय बर'फोर, बिसोरबो कन्ट्रिबिउसन दं, गोबां कन्ट्रिबिउसन दं। नोंथाङा बे एकर्डनि खेथ्रआवहाय कन्ट्रिबिउसन गैया होननानै रावखौबो थांखिनानै बिदि दाबुं। नोंनि फिसा गुसेब जागोन, 100% जागोन बियो, बे रोखाखा। आरो दावरावनि बाथ्रा, बर' अबर'नि बाथ्रा, नोंथांमोना, जों पलिटिसियानफ्रा बेफोरबायदि खालामा। पलिटिसियानफोरानो दिनै अबर' माबा गुबुन हारि, नों उमुक उमुक बेफोरबायदि खालामग्राफोरा रावबो नङा, पलिटिसियानफ्रानो। दिनैहाय BPF सरकार थानाय समाव मा दावराव जायाखै? दिनै बे खोथाखौ रायखांबाय थादों नोंथांमोना, बुंदों। दिनै धरना होग्राया सोरमोन? मानोथो दावराव खालामा? दावराव खालामग्राफोरानोथ' नोंनोमोन। लामा, राजा लामा गाथेग्रा, सानथाम बन्द खालामग्रा, बा ट्रेन लामा गाथेग्रा, साननै गाहाम उखैहाबनानै थाहोग्राया सोर? नोंसोरनो खालामदों। सोर खालामदों दे? दिनै सरकारा, दिनै BPFआ दिनै सालायबाय थादोंमोन, बे समाव बुंग्राया नोंसोरनो ना? प्रमद बर'आनोथ' दिनै डिभाइड आसाम 50-50 गाबख्रावग्राया नोंनोमोन। बेखौ दिनै बुङामोनबाथ' दिनै राजा लामायाबो दिनैहाय बन्दबो जाया, सरकारा आराम सालायलांबाय थागौमोन।
खालामग्राया सोर नोंसोरनो खालामदों बर' खालामग्राया सोरथो खालामदों दाउ गेसेरना होफैबावदों नोंनो खालामदों प्रमद बर'आनो खालामदों दिनैहाय गोजोन गोरोबथा जाबाय एनडिएफबिफ्रा हाग्रानिफ्राय फैजोब्बाय सोरबा सोरबायाबो फैजोब्बाय हाथियारखौ जों इन्डिया गभर्नमेन्टनो गथायबाय मेन गिदिर बाथ्राया जोंनिया मा जोंनिया जायफोर मार्टियास गोथाङै मार्टियास जाना दं बेफोरखौ उदां खालामनो हायिनि दिक्खारा दासिमबो दं एज ए हल बर' जाथिनावनो दासिमबो एज ए हल बर' रायजो राजानावनो दिनैसिमबो दुखु दं नों अनलि नों हारसिंनो राजाफोरबायदि गेन्द्राद्रानो राजाफोरबायदि खालामना थाबाबो जानाय नङा जोंनि गिबि फाउन्डार रन्जन दैमारि सार बिजों लोगोसे जोंनि जायफोर एनआइए नांनानै थानाय बेफोरबायदिखौबो उदां खालामनो हाया नोंनि सरकारखौसो नुदों नोंनि गोजोन गोरोबथाखौसो जों नुनो मोन्दों एनडिएफबिनि केस जोबनो थाङा एनडिएफबिनि गोबां बाथ्रा ना डट मार्टियास फेमिलिनि बाथ्रा जायफोरा दिनै 4 लाख मोनाखै बेफोरनि बाथ्रा केसनि बाथ्रा गोबां बाथ्रा ओंखारो ओंखायनो प्रमद बर'नि बाथ्राखौ जों फोथायनो हाया जों माने आं फोथाया एज ए एक्स एनडिएफबि हिसाबै आं नोंनि खोथाखौ फोथाया माबोरै फोथायनो हाया नोंनि बाथ्राखौ सोरबा सासे सानै एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफोरा फोथायनो हागौ गनायनो हागौ प्रमद बर'आ खैलायाखौ अन्थाइखौ माबा मोनसे होनोबा बिसोरबो माबा मोनसेखौनो होनगोन गोसोमा गुफुर होननानै बुङोब्ला गुफुर होनग्राफोरबो दं बेफोरबायदि किन्तु आं बेफोरबायदि नङा नोंनि एकमत नङा नोंनि बाथ्राजों एकमत नङा जेब्ला नोंनि बाथ्राखौ नोंनि जिखिनि बाथ्रा बुंनाय नोंनि जाखिनि बडि लेंगुवेज प्रग्रेसिभनि अदालगुरियाव मोनसे केम्पआवहाय थांनायाव आं नों फेस टु फेस जिरायलायना रायलायनो मोन्दों बा बावहाय जों आर्टिफेक्सन हिसाबै नोंजों रायलायदों बावहाय जोंहा आं बुजि मोन्दों नोंनि बाथ्राफोरखौ बावहाय आरो गोजोन गोरोबथा खालामनायावबो नोंनि जाखिनि एकर्डनि बाथ्रा बुंनाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनायावहायबो जों गोबांखौनो प्रुफ जादों नाथाय नोङो बर' हारिखौ एसे बेफोरबायदि खालामनो दानाजा अलखदाव खोख्लैनायखौ दानाजा आरो जाथि नङा एक्स एनडिएफबिनि जायफोर सेंग्राफोर बेफोरखौ बरननोखौ सिन्था खालाम नोंनि बे पलिटिक्सआ देरसिन नङा जोंनि हारि जाथि बर' जाथिया देरसिनलै नोंनि पलिटिक्सनिख्रुइबो जोंनि बर' जाथिया देरसिन बयनिख्रुइबो जों बर' हारिखौ मालाबाबो बेफोरबायदि बांद्राय अलखदाव बा कयेकजनखौ आं दिनै आरामाव थानानै सोरबा साथामसोखौ सोरबा 60 जनसोखौ ना बेफोरबायदिखौ जियालाव सोना दोनबाय थानाया नोंनि थाखाय लाजिनांथाव नोंनि थाखाय दुखुनांथाव नोंनि सरकारनि थाखाय दुखुनांथाव नोंनि सरकारा दिनै गोबां बाथ्रा ओरैबायदि डेभेलप माबे मोनसे डेभेलप खालामदोंब्रा नोंसोरलाय खोन्थादो आसि थुनानै बहाबा दिनैहाय सुइस गेट बानायदों बहाबा येस मानिदों नोंसोर अनसाय बिथांखि माबा माबि गथ'फोराव फरायसाफोरनो सोरनोबा नोंसोरो माबा मोनसे अनसुंथाइ होदों आं मानिदों बेखौ बिनि थाखाय थेंक इउ प्रमद बर' एज ए इउपिपिएल हिसाबै नोंथांमोनखौ थेंक इउ होगोन आरो सोरनोबा माबा माबि होदों बिनि थाखाय थेंक इउ थ' दिनै जोंनि एनआइए नांनानै थानाय केसनि उइथड्रनि खोथा दिनै बेफोरखौ मानो मावनो हायाखै मानो फोजोबनो हायाखै मानो दिनै बेफोरबायदि स्रि दोनबाय थादों फैगोन मासावनोथ' जोंफोर 24 तारिखआव दिनै केस गाहैनांगौ जानानै दङ कर्ट गाहैनो गोनां जादों प्रमद बर' इउपिपिएलनि सोद्रोमाफोर बेफोरखौ मोनथिया नामा मोनथिदोंब्ला बहाथो मा मावदों दिनै ओरैनो मावदों होनबाथ' जानाय नङा 3 बोसोराव माथो डेभेलप खालामदों माथो लामाफ्रानो गाजोबनाय बै समाव जाखिनि बिपिएफ सरकारनि समावहाय जाखिनि लामा मावनाय बेफोर दिनै गाला जोबलांबाय बेफोरखौ रिपेयार होनो होब्रा खालामनानै हो बबेबा जि जायगायाव दिनैहाय 12 बोसोर गाहाम 10 बोसोर गाहाम लामा जायि दङ बेफोरखौ मावनानै हो सेंसन खालामनानै हो बिटिसिनि सरकारनि फैसा फैनायफ्रा माबाव मावदों मा खालामदों थ' दिनैहाय गोबां बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनायफ्रा जुदि गोरोन्थि जादोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय आं गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि